फिन आरोबाव बाक्सायाव ड्राग्स माफियाफोरखौ हमदों। बाक्सा जिल्ला सालबारिनि खाथ्रिजारनिफ्राय हमदों 4 ड्राग्स माफियाफोर। पुलिसा ड्राग्स माफियानिफ्राय गं 10 आबुं कन्टेनार आरो गं 3 सिरिन्जजों लोगोसे ड्राग्स माफियाफोरखौ हमनो हानायाव जाफुंसारदों। ड्राग्स फानबाय थानाय समावनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय 4 ड्राग्स माफियाफोरखौ गबरदना पुलिसा हमदों। बिसोर ड्राग्स माफियाफोरनि मुंखौ खाथ्रिजारनि साबदाम हुसेन, सा साफाकामारनि आजिजुल हक, दुम्ब्रुगुरिनि प्रितम दे आरो प्रसिनजित दे होननानै मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बिसोर 4 ड्राग्स माफियाफ्रा इयुन जोलैखौ फोजोबस्रांनाय लामायाव लांनानै थादोंमोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सोहोरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।